हेलौ खुलुमबाय नोंथांमोननिसिम बयनिसिमबो आं दा नै थांनो नागिरदों बङाइगाव टाउनाव ओंखारबोबायानो बङाइगाव टाउनाव मा मोनो एसे शपिं खालामनानै लाना फैनोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो सोरबाफोर गोदानै फैदोंबा आंनि चेनेलाव लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होदो अननानै दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो आं आवगायलांबाय थानोसै फाइनालि आं दा मोनफैबाय चिरां काजलगावनि नेशनेल हाइवे थांगासिनो रायजोफोर भिडिअखौ जोबजासिम नाय बयबो लामाया ओरैबायदि मोजां हाखर हाला जेबो गैखाया नै प्लेन दा मोनफैबायानो बरतला चिरां बरतला फ्लाइअभाराव गाखोसिगोन बे जाहैबाय फ्लाइअभार बरतलानि फ्लाइअभार बियो ओरैबायदि गोजौ गोलाव ओइलै बाजै ओइलै बाजै बैसागु बोथोरनि माइब्रानि फिनाय बै इसिं खनायाव दोननायखौ लोंनो थांगासिनो बाजै नोंसिनाव लोंनो थांगासिनो बाजै नोंसिनाव अमा बेदर सावनानै अमा बिबु बिथै एवनायजों जगसे जगनै लोंनानै फैथारनोसै बाजै फैथारनोसै ओइलै बाजै बैसागु बोथोरनि माइब्रानि जौ फिनाया आंलाय लोंनो थांगासिनोलै बाजै थांगासिनो आदसा बन्धुफोर बे बावखुंग्रि हाजो गाखोनो होनना बयबो थाङो नङा होमबा आदसा बे बावखुंग्रि हाजोआव गाखोनानै गोजौ थिखिनिनि मन्दिराव सोर मा बोर बिना फैगोन एबाराव आंथ' थांबाबो ओरैनो गाखोखायो बेखौ खुनु खुलुमफेरनाय जाया बेखायनो सोर मा बोर बिना फैयो एसे खोन्थाहरनायदो जाहाथे आंबो नोंसोर बिनाय बायदि आंबो बिनानै फैनो हायो खोन्थाहरनायदो लोगोफोर बङाइगाव टाउनाव हाबबायानो लोगोफोर नै आं दा थांगासिनो बङाइगाव कलेज मोनथारसिगोन नैबे बङाइगाव कलेजनि फोथार जोबोद समायना आइ लाभ बङाइगाव लिरदों नैबे बङाइगाव कलेज ओरैनो वाला सेर सेंग्रा सिख्ला लोगो हमो बे गार्डेनाव बेरायो फाइनालि आं दा मोनफैबाय बङाइगाव रेलवे मार्केट मैगं सब्जि बाजार नायनानै ला ओरैबो नै ओरैबायदि भिर जायो दाथ' खमबावसो ओरैबायदि समायना बिल्डिं बे सिङाव आं दा मा लायगोन नायदो लोगोफोर आं दा बे सिङाव लायगोन स्कुलनि लेखा सफैना दङ माखासे बेखौ लांनो थाखाय आं दा हाबफैबाय ओरैबायदि कार्टुन सफैना दं नै स्कुलनि जोबगो गासिबो सब साप्लाय जाबो ना ইমান কিতাপ আছে सब साप्लाय जाबो ना
खोन स्कुलाव राखियोब्ला लेखा लाना फैबाय लोगोफोर आं दा थांगासिनो बङाइगाव फ्लाइअभार साजों बिशाल मार्केटआव एसे शपिं खालामसै बेनिफ्राय न'आव थांसै नायदो बेसे समायना फ्लाइअभार नायलांबाय था लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम बे जायगानि नामखौ मा होनो मोनथिगौना नोंसोरो बे जायगानि मुङा जाहैबाय फाग्लास्तान बङाइगाव फाग्लास्तान टाउन बियो बिशाल मोनथारसिगोन बिशालाव मा मोनो एकदमबारे लाना थांथारसै बिशाला मोनबायानो नै जाम लामाया सिंगेल लामा नालाय बिशाल मोनफैबाय फाइनालि लोगोफोर बेखौ लासै नामा फिसा फिसायानो मोजांबो ना फायखानायाव दोननांगौ ना होमबालाय गिदिरखौ लानांगोन गंबेसे लायो बुस्थुफोरखौनो नायनानै माखौ लानो माखौ दोननोसो मोनबायलै माथो लोगोफोर मोजां जोबनो काप प्लेटफ्रा माखौ लानो थाखासो गैया साम'स आरो ना दा बिराद मोजां बेयो बेसेबां गिदिरथारलै बै बाराबा दामा गानो 240 ना 190 बेखौ लानोसै बेखौ लादो बे साबसिन बेखौ गंसेल'सो मोनसिगोन दामा थांनायाव बाइकजों गाखोलांबाय फैनायाव फिरफिलिजों फैनांबाय आं मानो होनबा बुस्थुफोरखौ गोबां लाबाय बाइकआवथ' लाबोनो हाला बेखायनो फिरफिलि भारा हमनानै फिरफिलिजों थिखोना लाना फैबाय बुस्थुफ्रा नायनो मा दं नै गोबां बुस्थु लादों बेखायनो फिरफिलिजों फैनांगौ गोनांथि जाबाय
भिडिअखौ गोबाव खालामला लोगोफोर बेखिनियावनो फोजोबथ'नोसै मानोबा मबाइलाबो चार्ज गैला बेखायनो दोनथ'बाय लोगोफोर दे।